गोबां नुखना फेसबुक भाइरल जा ओ द हेल्प ऑफ लाक न खाखायो नरगो गोबां नुखना फेसबुक रगो फिया अबतामो बक्सा काम के बुझी मै यांगै तंगै मानु तामुखे आंगो पुया बुजियानु उलो तुरुक बुजिनानि जायतुखा हनके पाइथाको बुजि मानखा आबनो नरनो तिने ओ द हेल्प ऑफ लाक न तैनो सावै खनारनाय जे मानसां नरनो क्लासिके बुजिरनानि जायतुकनाय हिमदिके आसको गोबां सायाकारै ओ भिडियो न सेंला सिवाना नों बुदा द हेल्प ऑफ लाक न फेसबुक रगो नुखा जतन पयतो खायो तुमुंनो आबनो शेयर खाके निनि कुनु मंसा गाहाम अंनाय हिनाय साना थांके ओ हेल्प ओबो कासे लांमा गनां बरकनो कसल ताइ खनाय रग गुफुर बि थानि जादुनि फान दं आबो बरकनो गोबांमा जागानि मालिक ताइ रां फैसा गोनां खायरिमान जार्मानि गोसाम कोथमानि मतेके ओबो गाहाम बरकनि सामुंगा सुपा जुखायो ताइ हामिया बरकनि थानि हामियानो खायनाय ख्रिस्टानि बाइबेलबो सैजाक दंगु ताइ पयतुबो दंगु इंलिश बुक सैनाय फेमास सैख्रों रग ओ हेल्प न तुयै गोबांमा कोथमा ताइ बुक रगबो सैख्या नों बुदा पयतु खायै ओ हेल्प म फेसबुक रग शेयर खायख्या ओ हेल्प ककथाय ओबो जार्मानि लैंग्वेज नि हारजागु आबुनि मीनिंग अंखा व्हाइट बीइंग ओबुनि सुपार नेचार आसंनो फान दंगु केबनो काहामबो खायमानो हाइमेबो खायमानो फिया काहामनि थानि काहामनो खायो हाइमेनि थानि हाइमेनो खायो ओ द हेल्प ऑफ लाक ओबनो शेयर खायके कुन मंसा काहाम उंगो हनै पयतु खायै जतनो शेयर खायलायनो ओ द हेल्प ऑफ लाक भाइरल अंगु नों बुदा अकनो पयतु खाय तुमुनो नि थानिबो मंसासे काहाम अंखा हंगे कमेंट खाय सानानि तापगदि नरक तासे कलके एक्सप्लेन खाय खनाना मुसंखे आनो सादि आंताय कासे भिडियो तुबै फायनाय दिनैनि भिडियो आसगनो लांमाबाय gwdaljak यूट्यूब चैनल ने आं सेमल ओ द हेल्प ऑफ लाक न नरक बुदा पयतु खाय कमेंट खाय सानानि तापगदि ताइ ओ भिडियो न बिसिंतै बुजिमानखा साइमेनो साइमानखा हनके प्लीज ओ भिडियो न लाइक ते शेयर खाय ओ चैनल सब्सक्राइब खाय तापगदि हामबाय।